जों बिटिआरआ बानायनांलायला स्कुलाबो जाखाबायानो फ्राय लामाया जाबाय हस्पिटाला जाबोबाय पुरा सुपार 50 नि गेजेरजों गोबां माने स्टुडेन्ट दिहुनदों दिनै बर' रायजो राजाफोरा गोबां हालाय हाफायाव दङ दाबो अग्रगतिनि समस्या जोबदों किन्तु जाति हिसाबै गुबुना जोंखौ गादबनो नाजागासिनो दङ बर' जातिनि भबिष्यतआ बेसेबां सिकिउर इउपिपिएल बिपिएफ गोरोबनानै माब्ला जोंनि सिमाखौ जाफुंहोगोन किन्तु सुजित नार्जारिया बोदो दिनै सुजित नार्जारि नखरखौबोथ' गादबनो जानाय नङा दिनै करापसनखौ बिपिएफ खालामदों इउपिपिएलआ उनफिननानै थायाखै राइट्सफोरखौ राखिबाय थाब्ला जानाय नङा बिपिएफआलायसो बर' इउपिपिएल दैदेननाय सरकारा बुंनो नागिरदों नामा बे माने राइट्सखौ दिनै बिजेपिआ खालामनो नागिरदों होननानै खुलुमबाय लोगोसे बयखौबो नैबे मोनसे गोदान भिडिअ बरायबाय स' लोगोफोर सेकेन्ड फेज इलेक्शना जोंहा पलिंआ जानानै थांबाय स' दायो थार्ड फेजआव पलिंआ जोंहा फैगासिनो दङ स' थामथि खेबनि जिथु माने इलेक्शन बिसायख'थि बियो दिनै क'क्राझाराव जानो थांगासिनो दङ साननैसो उनाव क'क्राझारावबो थामथि खेबनि जिथु बिसायख'थि बियो जालांगोन किन्तु बे बिसायख'थिनि आगोलनो जों माखासे जायफोर कड अफ कन्डाक्ट नांनानै दङ बै समावबो माखासे जानाङि जाथायफोरा मावनाङि जाथायफोरखौ खामानिफोरखौ जोङो मावनायखौ नुबाय थादों जायफोरनि गेजेरजों मडेल कड अफ कन्डाक्ट भायलेसन खालामनायखौबो जोङो नुगासिनो दङ स' नैबे मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानाय समाव गभर्नमेन्टनि मोनबा मोनसे स्किम राननो मोना बा बेबायदि थाखा फैसा राननो मोना स' बेफोरबायदि जिथु माने मावनाङि बा जानाङि खामानि नैफोरबो जोंनि बिटिआरआव दायो सोलिगासिनो दङ स' गोबां दुखुनांथावना बाथ्रायानो जादों जाय समाव प्रमोद बर'आ दिनै बिपिएफखौ रायगासिनो दंमोन जेबो मावाखै 17 बोसोराव बिपिएफआ जेबो खामानि मावाखै होननानै किन्तु नेताफोरानो दिनै स्वीकार खालामनो गोनां जादों कि बिपिएफआ गासै खामानिखौनो मावलांजोब्बाय होननानै बिथांमोना दिनै स्वीकार खालामनो गोनां जादों दा बेबायदि बेलायाव दिनै प्रमोद बर'आ बिपिएफखौ जेबो मावाखै होननानै रायजोफोरखौ मिसलिड खालामगासिनो दङ स' बे बेलायाव आं दिनै बुंनो नागिरदों कि दिनै प्रमोद बर'आ मा मावनानै दिन्थिनो हादों दिनै प्रमोद बर'आ माखासे खोथाखौ माखासे स्किमफोरखौ लाबोदों जेरैबायदि माइनाव सोरां बिथांखि गियान सोरां बिथांखि बायदि बायदि स्किमफोरखौ लाबोदों किन्तु मोनसे सरकारा बेबायदि स्किम सोरनोबा फैसा होनानैल' सरकार सालायनो हाया मोनसे सरकार सालायनायनि थांखिया सोरबा सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होब्लाल' सरकार सालायनाय जाया सोरबा स्टुडेन्टफोरनो फैसा होब्लाल' सरकार सालायनाय जाया मोनसे सरकारनि दायित्वआ जादों गासै बिथिङाव अल राउन्ड डेभेलपमेन्ट जायखौ खालामनो हायो स' बिनि सायावसो मोनसे सरकारा सोनारो दिनै हाग्रामा महिलारिनि बिथांनि खोथाखौनो बुङोब्ला दिनै बिटिसि जानायनि आगोलाव जोंनि बिटिसि एलेकायाव मा दङमोन दिनै बिटिसि एरियायाव मा दङमोन दिनै हाग्रामा महिलारिया जिमानखिनिखौ मावलांबाय बै समाव दिनै बिटिआरआव जेसेबां फान्ड फैदों बेनि आधाबो फैयाखैमोन होमबा दिनै बे समावबो दिनै हाग्रामा महिलारिया जेसेबां खामानि मावलांबाय दिनै सिआइटिखौनो होन बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौनो होन क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौनो होन बिबि इन्जिनियारिं कलेजखौनो होन स' बेफोरबायदि मेडिकेल कलेज आरएनबि सिभिल हस्पिटाल स' बेफोरबायदि गोबां इन्स्टिटिउसन दिनै क'क्राझाराव खालामनानै होदों बेनिफ्रायबो दिनै माखासे कलेज इउनिभार्सिटिफोरखौ माने लुनाय हाबाफारिफोरखौ दिनै हाग्रामा महिलारिया मावनानै गालांबाय दिनै जोंनि साब डिभिजन बिल्डिंफोरखौनो होन दिनै आइटिआइ कलेजफोरखौनो होन दिनै लामा दालांखौनो होन गासैबो बिथिङाव दिनै हाग्रामा महिलारिया जिमानखिनिखौ मावलांबाय प्रमोद बर'आ बेसेबांखौबो मावनो हायाखै नाथाय बिटिसिआव बा बिटिआरआव गोबां फान्ड फैगासिनो दङ गोबां फैसा फैगासिनो दङ नैफोरखौ बबेयावहाय इउटिलाइज खालामदों दिनै हाग्रामा महिलारिखौ प्रमोद बर'आ गोबां रायगासिनो दङ जेबो मावाखै होननानै दिनै हाग्रामा महिलारिखौ एन्टि बड'लेण्ड बा एन्टि बड' ससाइटि होननानै मुं सुगासिनो दङ किन्तु जायफोर बिपिएफनिफ्राय फैनाय नेताफोर बेखौ प्रमोद बर'आ बजबनानै लागासिनो दङ स' नैफोरबायदि बेलायाव रायजो राजाफोरखौ मा मेसेज होनो नागिरदों प्रमोद बर'आ स' बेखौनो जों दिनैहाय लानानै सावरायनो नागिरदों थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथांमोना नैबे भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै जोंनि बिटिआरआव मा जागासिनो दङ मा सोलिगासिनो दं जाय समाव बिटिसि जायाखैमोन बिटिसि जायैनि आगोलाव जोंनि बिटिसिआव मा दङमोन दिनै लामाखौनो होन दिनै दालांखौनो होन दिनै स्कुल कलेजनि अबस्थाखौनो होन दिनै मोनसेबो मोजां इडुकेसनेल इन्स्टिटिउसन गैयामोन स' दिनै 2003आव हाग्रामा महिलारिया बिटिसि सक्ति खालामखांनायनि उनाव
दिनै जिमानखिनिखौ जादों आरो बै समाव जेरैबायदि बाजेटमोन बे बाजेटआ दिनै बिटिआर सरकारनि रुजुनायाव गोबां खममोन आरो बेबायदि बेलायावबो दिनै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हानजाया दिनै सिआइटि गायसनबाय सिआइटिखौ बे फाउन्डेसननिफ्राय बिल्डिं लुनायसिम बेनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टसिम जेसेबां खरसा खालामबाय स' दिनै प्रमद बर'आ जुदि माबा मोनसे बेयाव कालार फोनहैयोब्लाबो दिनै प्रमद बर'आ नैखौ मावबाय जायखौ 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया मावनो हायाखैमोन होननानै इउपिपिएलनि मानसिफ्रा बुङो दिनै क'क्राझाराव मोनसे साइन बर्ड लागायब्लाबो दिनै इउपिपिएलनि मानसिफ्रा बुङो दिनै 17 बोसोराव जाय खामानिखौ मावनो हायाखैमोन दिनै बे खामानिखौ प्रमद बर'आ मावनानै दिन्थिबाय होननानै बुङो दिनै बबेयाव मोनसे स्पीड ब्रेकार लागायब्लाबो दिनै 17 बोसोराव जाय खामानिखौ मावनो हायाखैमोन बे खामानिखौ दिनै प्रमद बर'आ मावनानै दिन्थिबाय होननानै बुङो दिनै हाग्रामा महिलारिया मा मावाखै दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटि गायसनबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ बे हा खोनानै आर्ट फिलिंनिफ्राय लानानै बिल्डिं बानायनायसिम बेनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनिसिम जेसेबांखिनिखौ मावलांबाय दिनै प्रमद बर'आ मा मावदों दिनै सिआइटि गायसनबाय बिबि इन्जिनियारिं कलेज गायसनबाय मेडिकेल कलेज गायसनबाय दिनै क'क्राझाराव साइन्स मिउजियाम गायसनबाय आरएनबि सिभिल हस्पिटालखौ डेभेलप खालामबाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ डेभेलप खालामबाय होमबा दिनै प्रमद बर'आ माबायदि बेबायदि इनस्टिटिउसन लाबोनानै होफैनो हादों दिनै मेडिकेल कलेजाबो हाग्रामा महिलारि बिथाङानो फाउन्डेसनखौ खालामनानै गालांनाय दिनै रुपसि एयारपर्टखौनो होन दिनै लामा दालांखौनो होन दिनै बिटिसि जानायनि आगोलावथ' लामा सामानि अबस्थाया ओरैबायदि गाज्रिमोन साइकेलबो सालायथावामोन मोनसे दैमा दङब्ला बिथिंगाले दालाङा औवानि दालांमोन बा काठनि दालांमोन किन्तु दिनै हाग्रामा महिलारि फैनायनि उनाव दिनै बे लामाया पाक्कानि जाबाय बे लामाखौ आर्ट फिलिं हा खोनायनिफ्राय लानानै दिनै पाक्का माने ब्लेक टपिं खालामनायसिम जेसेबां फैसा इनफ्रास्ट्राक्चार माने खालामबाय जेसेबां माने थाखा फैसा खरस खालामबाय जेसेबां इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामबाय दिनै प्रमद बर'आ बेबायदि मा खालामनो हादों दिनै प्रमद बर'आ बबेबा मोनसे लामाखौ रिपेयारिंल'सो खालामनो गोनां जादों बबेबा मोनसे इनस्टिटिउसनखौ बिथाङा रिपेयारिंल'सो खालामनो गोनां जादों नाथाय बेबायदि गोदान मोनसे इनस्टिटिउसन लाबोनानै बेखौ जों हा खोनायनिफ्राय लानानै बिल्डिं बानायनायसिम बिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनिसिम दिनै प्रमद बर'आ बेबायदि मोनबेसे इनस्टिटिउसन गायसननो हादों दिनै प्रमद बर'नि बिटिआरआव गोबां थाखानि अखा गोबां मानसिया दिनै थाखानि सायाव उन्दुयो दिनै मोनसे समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हानजाखौ प्रमद बर'आ गोबां रायदोंमोन थाखा जादों माबा जादों करापसन खालामदों हेनटेन दिनै जों बे समावबो प्रमद बर'नि जानानै गोबां हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हानजाखौ जों बुंदोंमोन बिथाङा करापसन खालामदों बिथाङा आमुक खालामदों किन्तु दिनै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर गभर्नमेन्टआबो बा इउपिपिएलनि जिमानखिनि नेता कर्मीफोर बिथांमोनाबो बेसेबां उनफिननानै थादों करापसनाव थाखा जानायाव थाखानि सायाव उन्दुनायाव दिनै इउपिपिएलनि नेताफ्राबो बेसेबां उनफिननानै थादों बिथांमोनाबोथ' जेननानै थायाखै बिथांमोनाबोथ' कम्पिटिसन खालामदों अब्ला दिनै प्रमद बर'नि बुंनाय जिमानखिनि बाथ्रा इउपिपिएल बा बिपिएफनि सायाव दिनै बेसेबां सैथो दिनै इउपिपिएलनि सासे नेताया दिनै हाग्रामा महिलारिखौ गासैखौबो खालामजोबनानै गालांबाय होननानै बुंदों दिनै लामा बानायनांगौनि खोथा गैला दिनै स्कुल कलेज बानायनांगौनि खोथा गैला दिनै बेबायदि इनस्टिटिउसन बानायनांगौनि खोथा गैला दिनै गासैखौबो हाग्रामा महिलारिया बानायजोब्बाय होननानै दिनै इउपिपिएलनि सासे नेताया बुंदों आरो बिथाङा मा बुंदों जों दिनै नै खोनासं नैबे मोनसे भिडिअ'आव इउपिपिएलनि नेताया हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हानजाखौ सापर्ट होदों बिथांमोना बाख्नायदों बे भिडिअ'खौ जों नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों जों बिटिआरआ बानायनांलायला स्कुलाबो जाखाबायानो फ्राय लामाया जाबाय हस्पिटाला जाबोबाय डाक्टारल' नांसिगौ 1,500 कोटि थाखाखौ लामा दालां बानायनायाव बाहायालासिनो जों दिनै बिपिएफ हानजाया जेसेबां खामानि मावदों दिनै बिपिएफ हानजाखौ आं गोबां माने सापर्ट होनानै बुंनो नागिराखै मानोना आं सासे बिपिएफनि कर्मी नङा आरो बिपिएफनि सापर्टारबो नङा आं मोनसे समाव प्रमद बर' सापर्टारसोमोन आरो प्रमद बर'नि बाथ्रायाव आं गलिनानै प्रमद बर'नि जितु इमोसनेल ब्लेकमेल बे इमोसनेल ब्लेकमेलाव आं गोजावनानै दिनै मोनसे समाव हाग्रामा महिलारिखौबो गोबां क्रिटिसाइज खालामदोंमोन बिपिएफ हानजाखौ आं गोबां क्रिटिसाइज खालामदोंमोन किन्तु दिनै फैयै लास्ट मोमेन्टआव जाय समाव बिटिआर एग्रिमेन्ट जाबाय बे बिटिआर एग्रिमेन्ट जानाय समाव दिनै
इउजि ब्रह्म बिथाङा बुंफैना होफैबाय कि गासै खामानिखौ दिनै बिपिएफआनो मावनानै गालांजोब्बाय दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआ जेबो मावनो गोनाङानो गैला होननानै बुंफैजोब्बाय अब्लानासो जों नंमारगौ सानबाय नंगौ जों सिगाङावबो नुदों दिनै हाग्रामा महिलारिया गोबां इनस्टिटिउसन बानायदों गोबां माने बेफोरबायदि अफिस बानायदों दिनै गोबां लामा दालां बानायदों बिथांमोना फैनायनिफ्रायनो गोबां बिटिसिआ सोलायदों जायबायदि बिटिसिआ जेरैबायदि सोलायदों दिनै हयथ' आसामनि बबेबा खना खनला जायगाफ्राबो बेफोरबायदि जाजोबाखै जेरैबायदि माने बिपिएफनि समाव जोंनि बिटिसिआ जादों किन्तु जेब्ला इउजि ब्रह्म बिथाङा दिनै सैथोखौ बुंफैनानै होबाय अब्लासो जोंबो दिनै साननो गोनां बाध्य जाबाय कि दिनै थारैनो प्रमद बर' बुंनाय बाथ्राया नंखायमोन नामा आरो प्रमद बर'आ बेबायदिनो रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनानै गावनि आन्दाराव सापर्टार बारायहोनो नाजादोंमोन नामा आरो नङाब्ला दिनै जायफोर माने लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौ बिपिएफआव थांजानो गिनानै बेफोरबायदि बिपिएफखौ क्रिटिसाइजम खालामबाय थादोंमोन नामा जाहाथे बेफोरबायदि लाइमोनफोरा बिपिएफआव थाङालाबासिनो दिनै प्रमद बर'नि आन्दाराव थायै मोनसे समाव जिथु प्रमद बर'आबो गावबुराबो जानो सिमां गैयामोन होननानै बुंनायाबो नंखायसोमोन हा दिनै जिएम जानो गोसो गैया होननानै बुंनाय बाथ्रायाबो दिनै नंखायसोमोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ जिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन बर'फोरखौ आरो बेखायनो दिनै हाग्रामा महिलारिखौ बिथाङा नंनायनि नङैनि क्रिटिसाइज खालामबाय थायोमोन आरो हाग्रामा महिलारिनियाव जेमानखिनि लाइमोनफ्रा थांनांगौ हा बिपिएफआव जेमानखिनि लाइमोनफ्रा सापर्ट होगौमोन बिथांमोनखौबो जाहाथे प्रमद बर'नि आन्दाराव लाखिबाय थानो हायो होननानै प्रमद बर'आ गोबां माने बिपिएफखौ क्रिटिसाइज खालामबाय थादोंमोन दिनैबो इउपिपिएल हानजाया बा प्रमद बर'आ दिनै हाग्रामा महिलारिखौ गोबां क्रिटिसाइज खालामबाय थादों करापसन खालामदों माबा खालामदों बावैसो आगोलावल' दिनै हरिसिंगाव बिराद मोनसे माने फट' भाइरेल जाबाय मोनसे फट' बिराद भाइरेल जाबाय थाखानि सायाव उन्दुनाय सासे भिसिडिसि चेयारमेना जुदि थाखानि बिसिनायाव जुदि उन्दुनो हायोब्ला होमबा इउपिपिएलनि आरो गोजौनि नेताफोरा बेसेबां मा खालामदों दिनै मैया दाखालि बावैसो नै दासो जेरैबायदि मोनसे फट' भाइरेल जाबाय गोदान जिथु इउपिपिएलआव माने जइन जाफैनाय सासे कर्मी बिथांमोननि जिथु फट' बे फट'खौ नुयोब्ला दिनै हाग्रामा महिलारिनि जिथु ब्लेम होदोंमोन हाग्रामा महिलारिखौ जुदि एलिगेसन होदोंमोन दिनै इउपिपिएलनि नेता कर्मीफ्राबो बिनि कुनु मोनसे उनफिननानै थायाखै कुनु मोनसे जेननानै थायाखै कम्पिटिसन दिनै जाय फैसाखौ दिनै रायजो राजानि दुखिया गरिब रायजो राजानो इउटिलाइज खालामनो थाखाय बेफोर फैसाखौ हरदोंमोन दिनै बेफोर फैसाखौ प्रमद बर'आ इलेक्सनाव बाहायगासिनो दङ लाख क्रर थाखा बाहायगासिनो दङ दिनै जिमानखिनि बिटिआरआव फैसा फैदोंमोन बेफोर इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय जिमानखिनि थाखा फैसा फैदोंमोन दिनै बेफोर थाखाखौ प्रमद बर'आ बिपिएफनि नेता कर्मीफोरखौ बायनायाव बाहायदों नामा दिनै जिमानखिनि लामा दालां बानायनांगौ दिनै जिमानखिनि स्कुल कलेज गायसनबावनांगौ आद्रा बेफोर डेभेलपमेन्टनि जिमानखिनि थाखा फैसा बेफोरखौ गासैखौबो बिपिएफनि नेता कर्मीफोरखौ बायखांनायाव प्रमद बर'आ बाहायदों नामा आरो दिनै कुइसन जादों रायजो राजानियाव आरो प्रमद बर'आ रिप्लाइ होनांगौ रायजो राजानो बेफोर थाखा फैसाफोरखौ बबेयाव इउटिलाइज खालामदों दिनै माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों बेसेबां थाखा रानदों दिनै अरुण'दय रानदों माबा रानदों बेफोर गासिबो स्टेट स्किम दिनै जिमानखिनि इयुथ्सफोरनो अमा मिशन पिग मिशन गड मिशन बेसेबां साक्सेस जादों अमा मिशना बेसेबां साक्सेसफुल जादों गड मिशना बेसेबां साक्सेसफुल जादों राकेश ब्रह्मनि बे अमा फिसा फाननाय माने राननानै होनाया दिनै इउपिपिएल सरकारा रेशन कार्ड रानदों होननानै बुंबाय थादों खिन्थु बे रेशन कार्डआ सोरनि बे रेशन कार्डखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ होदों आरो मोनसे समाव दिनै बिपिएफ गभर्नमेन्टआबो बेबायदि रेशन कार्ड रानदोंमोन फार्स्ट रेशन कार्डखौथ' दिनै बिपिएफ गभर्नमेन्टआ रानदोंमोन खिन्थु बे फार्स्ट माने रेशन कार्डखौ दिनै सर्बानन्द सन'वाल सिएम थानाय समावनो बे फुड सिकिउरिटि एक्टनि आन्दाराव जिमानखिनि रेशन कार्ड रानदोंमोन बेखिनिया गासैखौबो बिपिएफ गभर्नमेन्टआबो होदोंमोन खिन्थु आसाम गभर्नमेन्टनि जिमानखिनि केपासिटि जिमानखिनि बेनिफिसियारिनो होनांगौ बेखिनिखौल'सो दिनै बिपिएफ हान्जाया होनो हादों खिन्थु दिनै हेमन्त बिश्व शर्मा सिएम जानायनि उनाव दिनै हेमन्त बिश्व शर्मायाबो जेसेबांखिनि केपासिटिनो जेसेबांखिनि फेमिलिसनो रेशन कार्ड रानगोन आरो जोंनि बिटिसिनि आन्दाराव जिमानखिनि फेमिलिया रेशन कार्ड मोननांगौ बेखिना फेमिलिनो दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआबो रेशन कार्ड राननो हागोन बे रेशन कार्डखौ दिनै इउपिपिएलआ होदों होननानै बुंब्लाथ' जानाय नङा मानोना बियो स्टेट स्किम दिनै आइएसपिएल खुंदों होननानै बुंदों दुरान्ड काप खुंदों होननानै बुंदों इउपिपिएलआ खुंदों होननानै बुंदों बे आइएसपिएल आरो दुरान्ड कापखौ बबेया खुंदों
साइ स्टेडियामाव नङा होमबा बे साइ स्टेडियामखौ सोर बानायदोंमोन दिनै साइ स्टेडियामखौ जेरैबायदि दुब्लिमोन गोदो बे मोनसे गोथैसालिमोन आं मिथिगौ मोनसे समाव आं साइ स्टेडियामावबो आं थांदों किन्तु बे साइ स्टेडियामाव जेरैबायदि दुब्लि जायगामोन बे दुब्लि जायगाखौ हा खोनायनिफ्राय लानानै बिल्डिं बानायनिफ्राय लानानै बिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै बेसेबां थाखा खरस खालामबाय दिनै इउपिपिएलआ मात्र बिनि जिथु लाइटखौल'सो लागायदों लाइट लागायनायनि उनाव बिथांमोना आइएसपिएल खुंदों दुरान काप खुंदों बिनि उनाव दिनै 17 बोसोराव जायखौ माने हाग्रामा महिलारि खालामनो हायाखैमोन दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआ खालामनानै दिन्थिबाय होननानै बिथांमोना बुंदों किन्तु फाउन्डेसनखौ हाग्रामा महिलारि खालामाखैमोन होनबा दिनै मोनसे समाव बिपिएफनि समावबो दिनै एमएलएनि माखासे स्कलारशिपफोरखौ एमएलएनि जि आन्दाराव जिमानखिनि स्कलारशिप फैयो बेखौ माखासे स्टुडेन्टफोरा मोनदोंमोन दिनै बिपिएफ गभर्नमेन्टआबो स्टुडेन्टफोरनो फैसा रानदों बियो माने जिथु एमएलए स्किममोन दिनै बे फैसाखौनो दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआबो रानाखै होनबा स' बेबायदिनो दिनै जिमानखिनि इउपिपिएलआ रानदों बेफोरबायदि मोनसे समाव बिपिएफआबो होदोंमोन दा बेखायनो दिनै जोंनि गेजेराव जिमानखिनि क्रिटिसाइजम सोलिगासिनो दङ बे बिखौ जोङो रावखौबो सापर्ट होनो थाङा किन्तु मोनसे समाव जोङो हाग्रामा महिलारिखौबो बुंदोंमोन कि करापसन खालामदों दिनै इउपिपिएलआबोथ' करापसनाव उनफिनना थायाखै दिनै प्रमद बर'आ गावनो स्वीकार खालामनो गोनां जादों कि 100% करापसनखौ स्टप खालामनो हाया होननानै बिथाङाबो दिनै स्वीकार खालामनो गोनां जादों अब्ला दिनै जों मा होनगोन दिनै जों जेरैबायदि इउपिपिएलनि नेताफोरा थाखानि बिसनायाव उन्दुदों जों बेफोरखौ जुदि नायोब्ला दिनै जोंबो बुंनो गोनां बाध्य जागोन कि इउपिपिएलआबो करापसन खालामदों नामा दिनै जिमानखिनि माने बिपिएफखौ क्रिटिसाइज खालामबाय थादों दिनै बेफोर गासैबो नंखायजोब नामा जेरैबायदि आं दहायनो भिडिअ दिन्थिखादों कि इउजि ब्रह्मआ हाग्रामा महिलारिखौ माने बा बिपिएफखौ माने सापर्ट होनानै बिथांमोनखौ बाखनायनानै जेरैबायदि माने भिडिअआव बुंदोंमोन आरो बे भिडिअआ बिटिआर एकर्ड जानायनि समनि भिडिअ बारा गोबावनि भिडिअ नङा स' बेखायनो दिनै बिटिआरआव बिपिएफ इउपिपिएल जिमानखिनि नांलायनाय जाबाय थादों जिमानखिनि क्रिटिसाइज खालामनाय जाबाय थादों बेफोरो माब्ला स्टप जानानै जों दिनै इउपिपिएल बिपिएफ गोरोबनानै दिनै बर' रायजोखौ बा बिटिसिखौ बासायनायनि जि प्लान पलिसि बेखौ माब्ला मावफुंगोन आरो जिथु जोंनि आलादा बड'लेण्ड सोरजिनाय जिथु प्लान पलिसि बेखौ दिनै माब्ला लाफिनगोन आलादा रायजोआ माब्ला जागोन दिनै थाखानि बिसनायाव उन्दुनायनि कम्पिटिसन खालामब्ला जानाय नङा दिनै करापसन खालामनायनि कम्पिटिसन खालामब्ला जानाय नङा दिनै बिपिएफआ इउपिपिएलखौ रायनाय जिथु पलिसि इउपिपिएलआ बिपिएफखौ रायनाय जिथु पलिसि बेबायदि खालामबाय थाब्ला जानाय नङा दिनै बर' रायजोआ बोरो बड'लेण्ड स्टेटआ बोरो दिनै मोनसे समाव प्रमद बर'आ बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया जिमान समसिम थागोन अब्लासिम माने बर' रायजो जानाय नङा होननानै बिथांमोना बुंदोंमोन दिनै बिटिसिनि गादियाव प्रमद बर'आ दङ दिनै बड'लेण्ड आन्दलना बोरो दिनै बड'लेण्ड आन्दलन मानो जायाखै दिनै बड'लेण्डनि सायाव सेन्ट्रेलजों सावरायनाया बोरो दिनै बिटिआरखौनो इमप्लिमेन्ट खालामनाया जुदि नांबाय थायोब्ला दिनै बिटिआर जुदि इमप्लिमेन्ट जायाब्ला आरो मोनसे आन्दलन जाबावगोन आरो मोनसे आन्दलन जानायनि उनाव लास्टआव आरो मोनसे एग्रिमेन्ट जाबावगोन कि बिटिआर एकर्डखौ फुलि इमप्लिमेन्ट खालामनाय जासिगोन दिनै बर' रायजो राजाफोरखौ बेबायदिनो थगायबाय थासिगोन नामा दिनै बर' रायजो राजाफोरखौ मुभमेन्टनि उनाव मुभमेन्ट खालाम नोरजिया खालामनानै दोनगोन नामा दिनै जायफोर नेताफोर बिसोर थाखानि बिसनायाव उन्दुदों दिनै जायफोर नेताफोर बिसोर बेखौ रायै बेफार खालामगासिनो दङ किन्तु साधारन रायजो राजाफोरा बेयाव जेबो बेनिफिट जायाखै 10,000 फैसा दं स्टुडेन्टफ्रा जेबो बेनिफिट जाया 25,000 फैसा दं दिनै सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा जेबो बेनिफिट जाया दिनै जोंनो माखौ नांगौ जोंनो नांगौ आलादा रायजो बर' रायजो राजा बेखौसो लुगैदों थाखा फैसानि गादियाव उन्दुनायखौ लुगैयाखै स' बेखायनो दिनै जिथु सिस्टेमाव जोंनि पलिटिकेल सिस्टेमा जेरैबायदि खारगासिनो दङ बे ध्वंसनि लामायाव खारगासिनो दङ दिनै बिटिसिखौ बोरै बासायगोन दिनै बिटिआरखौ बोरै बासायगोन नंगौ जों दिनै सापर्ट होदों कि प्रमद बर'आ सुपार 50नि गेजेरजों गोबां माने स्टुडेन्ट दिहुनदों किन्तु बे सुपार 50नि जिथु मिशन बे मिशनखौ दिनै बिपिएफ हान्जायाबोथ' लादोंमोन मोनसे समाव किन्तु दिनै प्रमद बर'आ मोनसे स्टाइलखौ सोलायनानै खामानि मावदों जों बेखौ बाख्नायदों किन्तु मोनसे समाव हाग्रामा महिलारियाबो जायफोर इउपिएससिआव माने कचिं लायो जायफोर आइआइटिआव एडमिसन लायो बिथांमोननोबो थाखा फैसा होदोंमोन किन्तु जेरैबायदि बिपिएफआ थाखा फैसा होदोंमोन दिनै प्रमद बर'आ इउपिपिएलआ डाइरेक्ट स्टुडेन्टफोरखौ सेलेक्ट खालामनानै कचिं होदों जों बेखौ बाख्नायदों बे गोरोन्थि जायाखै नंगौ जों बेखौ सापर्ट खालामदों किन्तु बेजोंल' जोंनि बिटिसिखौ सालायब्लाथ' जानाय नङा बेखौनो लानानै दिनै क्रेडिट लाब्लाथ' जानाय नङा दिनै बिटिसिआव मावनांगौ गोबां खामानि दङ दिनै बर' रायजो राजाफोरा गोबां हालाय हाफायाव दङ दाबो अग्रगन्थिनि समस्या जोबदों किन्तु जाति हिसाबै गुबुना जोंखौ गादबनो नाजागासिनो दङ बे खोथाखौ हले बयबो गोसोआव लाखि दिनै अग्रगन्थि समस्या जोबब्लाल' जानाय नङा दिनै सान्थिया फैदों होननानै बुंब्लाल' जानाय नङा किन्तु बर' जातिनि भबिष्यतआ बेसेबां सिकिउर
दिनै सान्थिया फैदों नंगौ जों बेखौ बाख्नायनांगोन खिन्थु बर' जातिनि भबिष्यतआ बेसेबां सिकिउर जों बेखौसो नायनो गोनां जागोन स' बेखायनो जों लुबैदों जों बायदि कमन मेनफोरा लुबैदों कमन भटार्सफोरा जायफोर रावबो पार्टिजों जों दिनै थांफायाखै खारफायाखै जों बायदि मानसिफोरा दिनै लुबैदों जे UPPL BPF गोरोबनानै माब्ला जोंनि सिमाखौ जाफुंहोगोन बड'फानि जिमानखिनि बोसोनफोर बड'फानि मोन्थोरफोरखौ लानानै राजनिति खालामबाय थाब्ला जानाय नङा दिनै बड'फानि न'खरावबो BPFआबो न' लुनानै होदों दिनै बड'फानि न'खरावबो BPFआ खामानि मावना होदों दिनै नंगौ दिनै बिस्वजित दैमारि बिथाङाबो थांनानै बड'फानि न'खरनि सासे मानसि साख्रि होदों जों बेफोरखौबो गनायनांगोन खिन्थु सुजित नार्जारियाबो सुजित नार्जारि न'खराव सोर बेसेबां नायदों दिनै सुजित नार्जारि न'खरखौबोथ' गारनानैबो जानाय नङा दिनै मुंख्लंफोरखौ गारनानैबो जानाय नङा स' बेखायनो जों लुबैदों बेफोरबायदि नेताफोरा थाखा फैसानि बिसिनायाव उन्दुबाय थानायखौ ज्राब गार दिनै करापसनखौ BPF खालामदों खिन्थु UPPLआ खालामाखै नङा दिनै जेरैबायदि UPPLआ माने एलिगेसन होगासिनो दङ BPFआ करापसन खालामदों UPPLआ उनफिननानै थायाखै दिनै 2008 2012 2014 नि राइट्सफोरखौ रायखांबाय थाब्ला जानाय नङा दिनै बेफोरबायदि राइट्सआ बबेबा मोनसे थार्ड पार्टिया जोंनि हारि गेजेराव दाङाबाजि खालामनो थाखाय बेफोर राइट्सखौ खालामदोंमोन खिन्थु बेफोरखौनो दिनै जोंनि पलिटिकेल पार्टिफोरा बेनिफिट्स लानो थाखाय बेफोर राइट्सखौ मेनसन खालामहोबाय थानाया दिनै गुबुन हारिखौ दिनै सांग्रां खालामनानै होनाय जादों BPFआ मोनसे समाव आदिबासिफोरखौ होखारदोंमोन BPFआ मोनसे समाव हिन्दु मुस्लिम माने अर सावलायहोदोंमोन दाङाबाजि खालामहोदोंमोन दिनै BPFआलायसो दिनै BPFआ बर' नङा होमबा दिनै UPPLआ बर' नङा होमबा दिनै बे राइट्सफोरखौ मेनसन खालामै जोंनि हारिनि भबिष्यतखौ माथिं लांनो नागिरदों दिनै राइट्सआ जायाखै नङा जादों दिनै मणिपुरावबो राइट्स जादों बे राइट्सखौ दिनै प्रमोद बर' UPPL दैदेननाय सरकारा बुंनो नागिरदों नामा बे माने राइट्सखौ दिनै BJPआ खालामनो नागिरदों होननानै स' दिनै राइट्सआ जायो बबेबा मोनसे थार्ड पार्टिनि थुनज्लायना होनायाव दिनै गावजों गाव बेफोर राइट्सखौ मेनसन खालामै पलिटिक्स खालामबा जानाय नङा बेफोर जोंनि भबिष्यतखौ सेकुर खालामनाय नङा दिनै NDBनि जिमानखिनि नेताफोर हाग्रानिफ्राय फैबाय दिनै 2014आव बिथांमोनाबो आदिबासिफोरखौ होस्रांदोंमोन आदिबासिफोरखौ बिथांमोनाबो एटाक खालामदोंमोन खिन्थु बेफोरखौ लानानै दिनै राजनिति खालामबाय थाबा जानाय नङा मानोना बेफोरखौ जिमान हायो बावगारहोनो नाजानांगौ गुबुन हारिनि सिगाङाव खिन्थु दिनै जोंनि राजनिति हान्जाफोरानो दिनै बेफोरखौ मेनसन खालाम पलिटिक्स खालामबाय थानाया गुबुन हारिखौ सांग्रां खालामनानै होनाय जादों आरो जोंनि बर' हारिखौ मोनसे खैफोदनि लामाजों लांगासिनो दङ स' बेखायनो दिनै जों बुंनो नागिरदों UPPL BPF जेसेबां माने थाबनो हायो खौसे जानानै जोंनि BTCनि रैखा खालामनांगौनि खामानिखौ मावनांगौ आरो जोंनि बर' जातिनि जिथु भबिष्यत बे भबिष्यतखौ दिनै रैखा होनांगौनि थाखाय खामानि मावनांगोन दिनै जोंनि बर' हारिया मा जाबावगोन बेफोरबायदि सानबाय थाब्ला जानाय नङा बर' हारिया बेसेबां जौगागोन बेसेबां जौगाबावगोन बेखौसो साननांगौनि सम जाफैबाय स' बेखायनो जोंहा खामानि मावनांगौआ गोबां जाफैबाय स' बेखिनिखौनो आं दिनै बुंनानै आंनि जिमानखिनि माने बुंनो गोनां आं बेखिनिखौ दिनै बुंबाय आरो उननि भिडिअफोराव माखासे खोथाखौ आं बुंबावगोन दिनै राजनितिनि बोथोर जाय जेराव भट होयो हो नाथाय दिनै UPPL एबा BPF दिनै बे मोननैनि हान्जाखौ नोंथांमोना जेसेबां हायो भट हो जाय जेराव सापर्टआव आं बेयाव रावखौबो बुंनो नागिराखै UPPLनो भट हो BPFनो भट हो मानोना दिनै UPPL आरो BPF बे मोननै हान्जायाबो बर'नि थैजों दाजानाय खिन्थु दरं उदालगुरि समस्तियाव दिनै BJPनो भट होनो थिनदों माखासे जातीयताबादि संगठनफोराबो दिनै दरं उदालगुरि समस्तियावबो BPFआ केन्डिडेट होदोंमोन खिन्थु बे BPFआबो जोंनि जिथु बर' हारिनि थैजों सोरजिनाय जानाय मोनसे पलिटिकेल हान्जामोन बेबायदि पलिटिकेल हान्जाखौ दिनै जोगारना दोननाया दुर्भाग्य जादों स' बेखायनो जाहाथे इयुनाव बेफोरबायदि जाया दिनै BTCखौ जाहाथे गुबुना सेनानै लाया स' बेनि थाखाय जों सांग्रां जानांगोन आरो राजनिति हान्जाफोरा बेनि थाखाय खामानि मावनांगोन आरो बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ एसे दोनथ'बाय आरो जुदि भिडिअखौ लानानै सोरबाफोर जुदि दुखु मोनदोंब्ला आं बेयाव निमाहा बिनायाव गैया मानोना बेयो जोंबायदि कमन मेन आरो हाजार मानसिफ्रा बेफोरबायदि कुइसनखौ खालामगासिनो दङ स' बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ एसे दोनथ'बाय